Praise the Lord, Hallelujah. गिबियावनो जोंनि गोथां इसोरखौ हामबायदों, प्रभु जिसु ख्रीष्टखौ हामबायदों आरो गोदान बोसोरनि नोंथांमोन बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय जासिग्रोबाय। बे 2022 खौहाय दिनै जोङो इसोरनिफ्राय मोनबाय। जों मोजाङै मानिनो थाबायनो हानायनि इसोरा जों साफ्रोमखौबो आशीर्बाद होथोंसै। आङो दिनै बिसेस करि फंनैसो बाथ्रा प्रभुनि बायख्य दिनै नोंथांमोनजों रायलायनो लुबैदों। गोनांथार बाथ्रा बेनो जे जोङो बे संसाराव थांना थासान्दि जोङो माबादि गावजों गाव अनलायनांगौ आरो जों माबादि इसोरनि बोसोन बायदि थाबायनांगौ आरो बे 365 दिनखौ जों माबादि बारग'होनांगौ जों इसोरनि सहायजों। दा बेखायनो जों इसोरजों सोमोन्दो खाथि लानो थाखाय बे बुहुमा जों मिथिगौ बयबो बुहुमनि थासारिया बिमायनो गाज्रि। बे बुहुमनि थासारिया बिमायनो गाज्रिथार, मोजां नङा। बे मोजां नङि बोथोराव जों मोजाङै थाबायनांगौब्ला जों इसोरनि सहाय नांगौ लोगोफोर। जोङो बाइबेलनि बाथ्रा माखासे जोङो नायनि। इसोरनि बोसोना जोंखौ बुंदों, इब्रायनिफ्राय आङो बे समाव नायनो सानदों। इब्रायनि 12 दाननि 14 मोनसे बिसय गोनांथार जों बयनिबो थाखाय बनाय दं लोगोफोर। बेयाव बुंदों जों बयखौबो गोथारै थानो थाखाय जोंदि गोजोननायखौ नांगौ। बुंदों नोंसोर बयबो गोजोननायखौ होसोदो आरो साफ्रोमबो बिसाफ्रा मानसिफ्रा गोथारै थानो हास्थायदो होनदों। मानोना बे नङाब्ला मानसिया गोथारै थांनानै थानो गोसो जायाब्ला बा मानसिया गावखौ जेब्लायबो मोजाङाव दोनो, इसोरनि फारसे जेब्लाबो गाहामाव थायाब्ला रावबो प्रभुनि रायजोखौ नुनो मोननाय नङा होनदों। आरो बुंबावदों जों साफ्रोमबो जायफ्रा गोजोननायखौ होसोगोन, जायफ्रा गोथारै थानो हास्थायगोन, बे 2022आवबो जों नंगौजों थाबायनो हास्थायनि। बे संसारनि मोनसेबो गाज्रि बोलोफ्रा नोंथांनि जिबनखौ लर-सर खालामनो हायै बायदि, नाथाय नोंथांनि जिबनखौ जोबनो गैयै गोथाङाव लांनो थाखाय प्रभु जिसु ख्रीष्टआ इसोरा जों बयनिबो थाखाय प्लानफोरखौ खालामना दोनबाय। दा जों बेबायदि माबायदि जों बे 2022 खौ जों बारग'गोन। गिलु बालु मुगाफ्रा जोंनि गेजेराव फैबाय लोगोफोर। बे प्रिथिबियाव दिनै जों मानसिफ्रा रावबो गोथाङै थानो थाखाय जोंनि साननायजों जों हाला। मानोना बे प्रिथिबिनि जे गाज्रिथार परिबेसफ्रा बे जाबाय थाखागोन। बेनिखायनो हानायमानि जोङो इसोरखौ गोसोखांनानै इसोरनियाव प्रार्थना खालामनानै जोंनि जिबनखौ जों बिथायलांनि लोगोफोर। इसोरा जोंखौ बुंनाय दं, नोंसोरो गावजों गाव अनलाय होननानै बुंदों। जों अनलायनायजों गावजों गाव मानिलायनायजों इसोरनि बोसोनाव थानानै जों मोजाङै नंगौजों जों जिउनि लामायाव जों थाबायलांनि। मानोना बे संसाराव गोबांथार दिनै गाज्रिथार बिसायफोर, गाज्रिथार लामाफोर दं। मोनसे लामा जाहैबाय मोजां इसोरनि लामा आरो मोनसे गुबुन लामा जाबाय थैनायनि लामा। जोङो बोसोन बिजाबाव जों फरायला मोनो, बोसोन बिजाबनि 14:12 जों फरायला मोनो। नोंथाङा जि लामाखौ मोजां होननानै सानदों, नाथाय बियो जोबनायाव नोंखौ थैनायावसो दैदेनलांगोन होननानै बाइबेलाव जोंखौ बयबो जायफ्रा फरायना जों बेखौ मोननो हायो। जों जायफ्रा बबेबा लामाखौ मोजां होनना सानदों, खिन्थु बे लामाया जुदि इसोरनि बेरेखाब्ला बे मानसिया थैनायावसो थांगोन आरो। दा बेखायनो बे बोसोन बिजाबनि जे 14:12 बेयाव लिरनाय दं। दा बेखायनो जोंनो दिनै मोजां लामा नांगौ, इसोरनि मोजां दैदेननाय, इसोरनि जिउआ जोंखौ दैदेननाय बायदि जों मोजाङै थाबायनो हानाय बायदि बे 2022 लोगोफोर।
आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोननिसिम गोजोननाय हरबाय। थांनाय 2021आ जेखि जाया मानो महामारिजों गिलु बालुजों लकडाउनजों मानसिफ्रा सैनांबोबाय, नाथाय दिनै बे 2022आव माबादि जालांगोन आफा इसोरसो मिथिगौसै लोगोफोर। जोङो हानायमानि गावखौबो साबधान खालामनि आरो जों इब्राहिमनि 12नि सुदुआव बुंनाय बायदि नोंसोर लागारबो गोजोननायखौ होसोदो होनदों आरो गोथारै थानो नाजादो। नङाब्ला रावबो बे मोननैनि गेजेराव मोनसे बा मोननैबो जुदि जोंनि गोसोआव गैयाब्ला, गोथारथिया जोंनाव गैयाब्ला जोङो जिउआ गोथाङै थानो हानाय नङा आरो जों फोरबोखौ लोगो मोननाय नङा। आरो गोजोननाया जुदि जोंनाव गैयाब्ला जोङो मानसिया मोजाङै थांनानै थानो हानाय नङा। दा बेखायनो इसोरनि बाथ्रा जोंनि जिबनाव नांगौ लोगोफोर। जायफ्रा बे मुगायावहाय फोरबो इसोरनि इच्ছা बायदि थांनानै थानो गोसो दं, जों इसोरनाव आरज खालामो। आरजजों जों फोरबोनियाव जोंनि नांगौफोरखौ बिनो हायो लोगोफोर। बे प्रिथिबिनि नुथायखौ जों नाहर, जेरैथिंबो मोजां नङा। नोंथाङा सानजाथिं नाहर, जेरैबो मोजां नङा। सानजा सोनाब साहा खोला जेरैथिंबो बे बोथोरनि गाज्रि परिबेसा मोजां नङा। बेखायनो जोङो धोरोमिया जिबन जापन खालामनो जों माबोरै हागोन? जों माबोरै फोरबोखौ खुसि खालामनो हागोन? जों बेनि थाखाय जों प्लानफोर खालामबाय थानांगौ। मानोना बे गाज्रि परिबेसनिफ्राय जों बारग'थारनांगौ दै लोगोफोर। सोरगो रायजोखौ जों मोनो, अब्लासो जों मोनहैगोन। जों धोरोमिया बिस्सासि जों जानो नाजानि। जों जुदि इसोरनि नोजोराव धोरोमिया जों नुजायोब्ला, जोंनि आखल आखुफ्रा, जोंनि साननाय हनायफ्रा इसोरनि बादि जायोब्ला जों इसोरजों हामजागोन लोगोफोर। नाथाय जोंनि आखल आखुफ्रा जुदि इसोरनि बायदि नङाब्ला, गावजों गाव अनलायनो जुदि जों रोङाब्ला, इसोरा जोंखौ मोजां मोननाय नङा आरो मानसिफ्राबो मोजां मोननाय नङा। आरो जोंनि बे 2022आव जोंनि जे प्लान, मोजां प्लानिंफ्राबो साक्सेसफोल जानाय नङा। बेनि थाखाय जों प्रार्थना खालामनांगौ इसोरनियाव, प्रभु जिसु ख्रिस्ट'नियाव जों प्रार्थना खालामनि। अब्लासो जोंनि गासैबो थांखिफोरखौ जोंनि न'खर जानायाव, जोंनि इसोरखौ खुलुमनायाव, जोंनि मावख्रुबनायफ्राव इसोरा बे समाव जोंनो जथेस्थ' गावनि बोरखौ जों बयनोबो होगोन लोगोफोर। बे 2022नि थाखाय जोङो प्रार्थना खालामनांगौ। बे 2022आव बे जानुवारिनिफ्राय लानानै फैगौ डिसेम्बरसिम माबायदि मा जालांगोन, बे गासै घटना जागोनफोरखौ प्रभु जिसुआ मिथिगौ। नाथाय जों मिथिया दै लोगोफोर। जोङो इसोरनियाव आरज खालामनानै प्रार्थनाजों, फोथायनायजों जोङो नेनानै थानांगौ। आरो इसोरा नोंखौ आंखौ मा बुंदों, मोजां बोसोनफोर बुंनायफोरखौ जों खोनासंनानै बाइबेलाव लिरनाय बायदि जों थाबायनि लोगोफोर। बाइबेलाव इसोरनि बाथ्रा गोबां जोंखौ बोसोनफोर होनाय दङ, साबधान बानि होनायफोर दङ, बानजायनायफोर दङ, अननायनि सोमोन्दै, फोथायनायनि सोमोन्दै गोबां बिसयफोर बाइबेलाव जोंखौ बुंनाय दङ लोगोफोर। जोङो इसोरखौ गिग्राफ्रा, जायफ्रा बाइबेलफोर फरायो, बाइबेल फरायग्राफ्रा गोबां बिसयफोरखौ मिथियो। सोरबाया बाइबेलनि सायाव जेबो फरायनो मोनफेरिफ्रा बारा गोबां बुजियाबो जानो हागौ। नाथाय जायफ्रा खोनासंगोन, नोंथांमोनहा जथेस्थ' बुजिनो हागोन। दिनैनि सानाव आं 2022नि गोदान बोसोरनि गोजोननायजों लोगोसे नोंथांमोननिसिम गोजोननायखौ हरनायजों लोगोसे माखासे साबधान बानि, बे संसारावदि माबायदि लामा दं, मोननै लामाखौ जों नुयो, मोजां लामा आरो गाज्रि लामा। जुदि नोंथाङा बे 2022आव गाज्रिखौनो जुदि मोजां होननानै सायख'नांबायब्ला, अब्ला बेवहाय गिथाव बाथाव थानो हागौ दे। जेखौ मानसिया गाज्रिखौनो मोजां होननानै जुदि साननानै मावब्रयोब्ला, थाबायब्रयोब्ला, बेवहाय मा होनदों, बेबायदिबो लामा दङ जेखौ नों गोथों लामा होननानै सानो, नाथाय बियो जोबनायाव थैनायावसो दैदेनलाङो होनदों। बेबायदि बे जाबाय पापनि लामा। पाप
दा खालाम लोगोफोर, पाप खालामाब्ला इसोरा दुखु मोनो। इसोरा दुखु मोनोब्ला मानसिफ्रा रावबो गोथाङै थानो हाया। मानसिया पापनि थाखाय थैनांगौ जायो। दा जोंनि थाखाय मोजां लामा बेनो जे प्रभु जिसु ख्रिस्ट'आनो जोंनि जिउनि लामा। बेनो जोंनि गासैनिबो राहाखौ जोंनो होग्रा, जोंनि अभाबनि समाव जोंखौ नायसग्रा, जोंनि गांनायाव जोंखौ लोंहोग्रा, उखैनायाव जाहोग्रा, जोंनि गासैबो सर्बस्व नांगौफोरखौ जोंनो होग्रा बे जिसु ख्रिस्ट'नियाव जों नांथाबनानै थानो लोगोफोर। बे बुहुमनि थासारिया बेमायनो गिथाव बाथाव। बिराद गाज्रि बोथोर फैबाय। गिलु बालु इसोरनि बेरेखाफ्रा दिनै प्रिथिबियाव जागासिनो दङ। जों साबधान जानि लोगोफोर। जों इसोरनियाव प्रार्थना खालामि नोंनि जिउआ बासायजानाय बायदि, नोंनि न'खरा इसोरनि ब्लेसिंखौ मोननाय बायदि। लोगोफोर, दिनै बे 2022नि गोदान बोसोरनि गोजोननाय, जोबनो गैयै अननाय नोंथांनि न'खरावबो थाथों। नोंथांखौ प्रभुआ दैदेनथों आरो गिलु बालु खैफोदनिफ्राय नोंथाङा रैखा मोनथों। आङो दिनै सर्ट टाइम नोंथांमोनजों इसोरनि बाथ्रा फंनैसो रायज्लायबाय। गोनांथार बिसय आरोबाव जिसु ख्रिस्ट'आ बुंदों माथाइनि 6 बेनि 33आव। जोङो गासैखौबो प्रभुनियाव जों सोनारनानै जों थायोब्ला जोंहा जेबो गिनांगौबो गैया आरो आंखालबो जाया। मानोना बेयाव बुंखानाय दं, नोंसोर प्रथमाव आंनि रायजोखौ, आंनि धार्मिकताखौ नोंसोर नागिरनो, अब्लानो जोंनो गासैबो बबे बिसयाव जोंहा गैया जोंनो गासैबो इसोरा होगोन। जोङो इसोरनो प्रार्थना खालामनांगोन, बिनांगोन, अब्ला बियो जोंनो जथेस्थ' नांगौमानि होगोन। जिसुआ बुंदों, नोंसोर आंनि रायजोखौ, आंनि धार्मिक खोथाखौ नोंसोर नागिर, अब्ला नोंसोरनो गासैबो होदेरनाय जागोन। बे 2022आवबो, 2022नि उनावबो नोंथांमोननो जों बयनोबो प्रभु जिसु ख्रिस्ट'आ होगोन। बिनियाव गासैबो दङ लोगोफोर। बेखायनो दिनै नोंथांमोननिसिम आङो जोबोद खुसि गोसोजों, रंजानाय गोसोजों आं गोदान बोसोरनि गोजोननाय हरनायजों लोगोसे सर्ट मेसेजखौ बुंबाय। जों थांनाय ख्रिस्टमासावबो जों जोबोद रंजानो फोरबोखौ खुलुमनो मोनबाय। बेसे मोजां ख्रिस्टमासाव जों रंजाबाय। ख्रिस्टमासाव बर'दिनाव जों मोसाबाय, जाबाय, लोंबाय। जों बयखौबो गाहामैनो नेबाय आफा इसोरा, आरो बे 2022नि जानुवारि मासखौबो जों मोजाङै मोनहोबाय। बेसे खुसि, बेसे गोजोन आफा इसोरा जों बयखौबो अनबाय। बेखायनो हामबायसै नोंथांमोनखौ। इसोरा जथेस्थ' ब्लेसिं जों साफ्रोमनोबो होथोंसै, नोंथांमोननोबो होथोंसै। हामबाय, गोदान बोसोरनि गोजोननाय हरबाय, गोजोनथोंसै।